रिलाइभ निउसनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम आंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं करिश्माया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिटिसिआव प्रमद बर'नि सरकारखौ बिपिएफआ हेंथा। जोंमा रानि बसुमतारिया स्टार गेलेक्सि बान्था मोन्दों। गुवाहाटीनि फ्लाइअभारनि सिङाव आरो क'क्राझार राजधानी एक्सप्रेसआव अर खामदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बड'फा एकाडेमिखौ सावदों। टिवा अट'नमास काउन्सिलखौ बिजेपिआ दखल खालामबाय। दानिया आबुं रादाब। बिटिसि सरकारा दिन्दां जानानै दं। थांनाय 15 डिसेम्बराव समायखिरा लाखांनानै बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ डिपुटि चिफ आरो बिजेपिनिफ्राय सानै इएम, जिएसपिनि सासे इएमखौ मासियाव जिरायहोनानै उननि बाहागोआव इउपिपिएलनि सानै, बिजेपिनि सानै एमसिएलए कातिराम बर'खौ प्रटेम चिफ होनानै आवगायनो नागिरनाया बिपिएफजों होथेजाबाय। मख'नो गोनांदि बिपिएफनि आफादगिरि बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारीजों लोगोसे एमसिएलए पानिराम ब्रह्म, जेम्स बसुमतारी, प्रभात बसुमतारी आरो धनन्जय बसुमतारी मोना गुवाहाटीनि गोजौ बिजिरसालियाव केस होदोंमोन। गोजौ बिजिरसालिया बिथोन होनाय बादिब्ला बिटिसिनि एसेम्बलि आरो बिटिसिनि चिफजों लोगोसे इएमफोरा बिटिसि सेक्रेटारियाव 22 डिसेम्बरसिम जेबो हाबा मावनो मोना। 22 डिसेम्बरनि उनावसो बिजिरसालि बिजिरख'नायखौ फोसावगोन। बे फोसावनायाव बिपिएफनि अजदआ थारब्ला दानि गोदान सरकारा मासिखौ नागारफिननांगोन आरो आसामनि गभर्नरनि बिथोना थिगानो दङब्ला इउपिपिएल, बिजेपि, जिएसपि सरकारानो थागोन। मख'नो गोनांदि बिटिसिनि सा 6 थिसनजानाय एमसिएलएखौबो गभर्नरआ थिसनबायमोन। 15 डिसेम्बरनि उनाव इउपिपिएलनि गोदान सरकारखौ रायजोफोरा नुनो मोनगोन सानदोंमोन। नाथाय 17 बिजाथि देरहानानै हारसिं बांसिन जायगा देरहानो हानाय बिपिएफआ बिटिसिनि सरकार दानो मोननांगौ दाबियाव आवगायगासिनो दं। दिनै रिलाइभ निउस 24 नि खौरांगिरिया क'क्राझारनि बिटिसि एसेम्बलियाव दावबायहैनानै प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि अनगायै गाहाय बिबानाव थानाय रावबो बिबानगिरिफोरखौ नुनो मोनबोआखै। হয়, ৰিলাইভ নিউজৰ সমূহ দৰ্শকক স্বাগতম জনাই মই বিকাশ শৰণীয়াই। হয়, আজি আমি উপস্থিত আছোঁ কোকৰাঝাৰ বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল কাউন্সিল এছেম্বলিত। যেহেতু বিটিসি চৰকাৰৰ তথা বিটিসি চৰকাৰ যেহেতু শপত গ্ৰহণ কৰিছিলে 15 ডিচেম্বৰ তাৰিখে। বিটিসি চৰকাৰে শপত গ্ৰহণ কৰিছিলে 15 ডিচেম্বৰ তাৰিখে, কিন্তু য'ত আমি উপস্থিত আছোঁ বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল কাউন্সিল এছেম্বলিত, কিন্তু ইয়াতে কোনো বিষয়ভোগীয়া বা তথা বিটিসি প্ৰধান প্ৰমোদ বড়ো তথা এমচিএল সকল কোনো ধৰণৰ এটা কাৰ্যনিৰ্বাহ কৰা দেখা পোৱা নাই। এই সন্দৰ্ভত আমি ভিতৰলৈ গৈছিলোঁ। ভিতৰলৈ যাওঁতে আমি গম পাইছোঁ যে অকল প্ৰিন্সিপাল ছেক্ৰেটাৰী কাৰ্যনিৰ্বাহৰ আছে, কিন্তু কোনো বিটিসি প্ৰধান তথা প্ৰমোদ বড়ো তথা বিষয়ভোগীসকলক কোনো ধৰণৰ কাৰ্যনিৰ্বাহ কৰা ইয়াতে দেখা পোৱা যোৱা নাই। मोनथिनो मोननाय बादिब्ला दा बिटिसिनि चिफ प्रमोद बर'जों लोगोसे इएमफोरा, एमसिएलएफोराबो गासैबो हान्जानि दैदेनगिरिफोरा गुवाहाटीयाव बाहा लाहैजोब्बाय। मोनथिनो मोननाय बादिब्ला बिटिसिनि चिफ प्रमोद बर'जों लोगोसे इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिनि गासै इएम, एमसिएलए गासै दैदेनगिरिफोरा हटेल लिलियाव आरो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारीजों लोगोसे बिपिएफनि गासै एमसिएलए आरो दैदेनगिरिफोरा हटेल बिबान्तायाव दंजोबो। गोसोआव नांनाय बाथ्राया जाबाय बिटिसिआ सोरनि सरकार? बिसायख'थिनि सिगाङावबो उनावबो सोंलुआ सोंलुयैनो जानानै दङ। नेनानै थानांसिगोन 2020 मायथाइनि 22 डिसेम्बरसिम। स्टार गेलेक्सि नर्थ इस्ट 2020 बादायलायनायाव बाहागो लानानै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामफलबिलनि जोंमा रानि बसुमतारिया देरहानो हादों। बे बादायलायनाया कलाक्षेत्र श्रीमन्त शंकरदेव इन्टारनेशनेल अडिट'रियामाव थांनाय 13 डिसेम्बर खालि जादोंमोन। बिथांनि बिफानि मुङा थुलुंगा बसुमतारी आरो बिमानि मुङा गरिमा ब्रह्म। गुवाहाटी जालुकबारि फ्लाइअभारनि गाहायाव अर खामदों। बे अर खामनायाव 15 निख्रुइबो बांसिन न'फोरा खामदों। बे अर खामनायजों लोगोसे माखासे गेस सिलिन्डारफोरा बेरफ्रुफादों होननानै मोनथिनो मोननाय जादों। आरो मोनथिनो मोनबावदों दि डिब्रुगड़निफ्राय गोदान दिल्ली फारसे थांबाय थानाय राजधानी एक्सप्रेसआ क'क्राझाराव अर खामदों। सुलुंनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला दावबायारिफोरा रावबो जेबो जायाखै होननानै मोनथिनो मोनदों। थांनाय हरनि 11 रिंगायाव बाक्सा जिल्लायाव सौरागुरि कालपानि बाजाराव थानाय बड'फा एकाडेमिखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा सावनानै सेवहांगार खालामना थाङो। हरा দি থকা অৱস্থাতে ঠিক 12 মান বজাত
আমি দেখা পালোঁ যে আমাৰ ওচৰৰে কালপানী বজাৰৰ বৰদফা স্কুলখনত জুই লাগি গৈছে। তেতিয়া আমি দৌৰা দৌৰিকৈ আহিলোঁ, লগে লগে জুইখিনি নুমুৱাৰ কাৰণে চেষ্টা কৰিলোঁ। আমি ওচৰৰ বালি তথা লগে লগে এই হোষ্টেলত থকা ছাৰহঁতক আমি মাতিলোঁ, মাতি কিনে পানী দি বালিখিনি দি কোনো ৰকম আমি জুইখিনি নুমাবলৈ পাৰিলোঁ। मख'जाथावदि फरायसालिखौ सावनानै होनायाव गोबां फरायसाफोरनि गोनांथि, फरायसाफोरनि गाननाय जोमनाय, लेखा बिलाइ, गोनांथि मावख'नि लेखा खामनायाव खहा जादों होननानै फरायसालिनि गोरायुं चन्दन मुसाहारिया फोरमायहरदों। टिवा अट'नमास काउन्सिलनि भट साननाया दिनै जोबनानै थांबाय। बिजेपिआ मोन 33 बियाबाव देरहानानै टिवा अट'नमास काउन्सिलखौ दखल खालामबाय। मख'नो गोनांदि कंग्रेस हान्जाया मोनदों मोनसे आरो एजेपि हान्जाया मोनदों मोननै। नोजोर होनांगौ बाथ्राया जाबाय बिजेपिआ बिटिसिनि उनाव टिवा काउन्सिलखौबो दखल खालामबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।